Hello, hello. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। बोथोरा बिराद गरम। दिनै शुटिं लानो नागिरदों। औ! मा बेलाय? इसोर सिग्रेट सोबग्रा जाबायो। Oh no! नोंजों गारजानानै सिबोरियाव लाफिननो नागिरबा ओमफ्राय फैफिनासै नालाय बिदिनो उफाय गैया। माने जाय सेंग्राफ्रा बिदिनो गोसो थोलायनायफ्राव सोरबा हिन्जावफोरजों गारजायो बा मा खालामो मिथिगौ नै गान्दा गाव। ओमफ्राय हिन्जावफोर सोबग्रासो हिन्जावफोर सोबग्रालाय गोदैलै मिन खुगा लानाय लोगो लोगो गोदै मोनो। भिडिअ बानायनो नागिरदों माने कपिसो दै सोरनि कपि आदा सोरां ओमफ्राय आब' फानजामोननि ना आदा सोरां आरो आब' हेलिना ओमफ्राय इयाव रावबो मा जानो मिथिया खालामबाबा मा सोरबा माबा होनो नामाथाय मिथिया होनानै खालामनायसै ओंखायनोथ' इलाय माने कपिसो माने डायलगखौसो जों कपि खालामदों माने मा होनो बिदि फ्रेम ना एक्टिंल'सो बानायदों दा जोंना मालायनि माबाखौ फेसनखौ माबाखौ डायलगखौ जों फेसनल'सो खालामदों आदा सोरां आयाव गान्दा सोबोमोन ना आं सोबोन बेखौ आंनि मुङा फानजा जासिगोन सिगारेट मा जाखो सिग्रेटथारनो सोरजों आंजों मा होनोमोनलाय समजों खारबाथाय सोमखोर आरो बुंनो थाङोब्ला ओरैनो सिग्रेट सोबा दे बियो हिन्जावफोरनि सिग्रेट सोबदोंनो ओमफ्राय ए भगबान आं नोंखौ नागारदों मा खोथा बुंदों नों बेसेबां नेदोंमोन आं नोंखौ हर सान हायो मा दाय नों आंखौ नागारनायनि थाखाय आयु खुन्दिया नोंखौ लानाय गारिनि सिगाङाव सोरबा लामा उथेदोंमोन नामा ओमफ्राय दे दामना होदोलाय दामना होनांगौ फानजा जोंनि गारबोनाय जाथोंसो आंजों गासिबो हांगार जानांगौ नाथाय बियो फाग्ला मानसि नङामोन फानजा बियो आंसोमोन नंगौ नामा नोंसोमोन ओमफ्राय बन्द खालामदोलाय एक्सन नाथाय माबोरै बावनो गाबबाय बेचारा फानजा मानो गाबगोन नोङो सोमखोर आयौ केन्सार जागोन सोमखोर दे मानो बांद्राय जोंलाय जोब्बाय आं बुंबायनायखौ आं मिथिगौ सोमखोर बिबारा बारखांबाय बिबारा गारफैबाय सोमखोर बियो आरो थमबोफिननो हानाय नंलिया होबाय आं होबाय आं नों माब्ला सफैया इखौनो गुनो हाया आरो नोङो दे अब्रा थांबालाय नोंनि सुनाय होबाय थाबाबो एसे माबा नुयो ओंखायनो आंनि गाबनायफोरबो होजायो दे जाखाबाय आं सोलिगासिनो र' बियो आरो नों माब्ला सफैया नों गोसोखांना जाफानजा नोंखौ लांनाय गारिनि सिगाङाव सोरबा लामा उथेदोंमोन नामा औ सासे फाग्ला नाथाय बेजोंलाय मा सोमोन्दो दं नाथाय बियो फाग्ला मानसि नङामोन फानजा बियो आंसोमोन औ फानजा